खुलुमबाय लोगोफोर दिनैनि अख्रि ब्लग टुआ दिनै बङाइगाव टु गवालपारा बेसिम सोलिगोन दिनैहाय बे ब्लगनि गेजेरनो ए टु जेड सिम नङा दै ए निफ्राय बि सिमल'नो ए टु जेड होजोबनो हानाय नङा ए टु जेड होनांगौब्लाथ' नोङो खिनायनो जानायनो हासुनायनो माबा माबि एभरिथिं हगारजोबनांगौ जायो ओंखायनो ए निफ्राय बि सिमल'नो खोन्थानो हासिगोन गारियाव गाखोदों ओमफ्राय जायगा एसे खोन्थाबाय आरो गवालपारा जायगायाव जुदि एसे मोनहैयोब्लाना बे जायगाखौ खोन्थाबाय ओमफ्राय जानाय लोगोसे जोङो देरहासार इस्लारि आरो बेजों जोंनि सानसे समाव बर' हारिनि थाखाय उदां बर'लेण्डनि थाखाय नांग्रा दावहारु बा बर' हारिनि थाखाय सोमावसारनानै दुखु दाहा लाबोनाय यूनाइटेड फोरम ऑफ एक्स एनडीपी नि सोद्रोमाफोर बा दैदेनगिरिफोर तो बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा जायखिजाया जों गवालपारा रोडआव दङ नै बेफोरबायदिनो ओरैनिफ्राय ओरै होलांसिगोन आरोखि एसे उदैया खालि नालाय साहा लोंसाबलाबायनोसै परथा माबा माबि ना ओमफ्राय दङ एसे सारमोनबो दङ हनै बेयावनो बेबायदि दखान फिसायाव बे दखानाव बेयाव ना ओरैबायदि मोजांखा साहाफ्राबो हाइवे रड खाथिखा ना बावहाय गासैबो दंजोबो आनारस बोथोरनि फिथाइ बोथोराव जानांगौ कि खाया साकुरा दय माने गुरुर ना भइस गुरुर ভাল खबर सबर এনেকুৱা ভাল আচ্ছা मोजाङै दङ आदैया जाबाय लोंबाय दा आरो खनसेबाव आवगायबावनोसै गारिफ्रालाय नै बिदिनोसै हिरो गोजा बर'लेण्ड हिरो यस बिदिनो जों गारियाव गाखोफिनबाय नङा होमबा आवगायलांबावनि ससेबाव फैयै फैयै जों नै जगिगफा दै वाव वाव आरो वाव ओरैबायदि दै देरखुमानानै दं नै बुद्रांद्रांनो औ दालाङा लासैसो जागोन बायदि मोनदोंलै ना बै बेलाय माथो पिलार ना मा जाखो बे लावथाव हा पिलार माबानि दोन माबा मोनसे हमथाना लाखिनाय बिदिनो जागोन थारमाने नै बेफोरबायदि आरोखि दैया एसे देरदोंनिया दैज्लांनि सा बैयावलाय गामिसो थागोन ना माखो बै गेजेरनिया बे गामिफ्रा बै दैज्लाङावलाय बोरै थांनांगौ जाखो ओरैबो दै आइलेन्डफोर बायदि आइलेन्डआनो खाना बिसोरो बिदिखौ मोजां मोनखायोलै फाग्ला जाथिलै बिसोर बे बांगालफोरा बै गेजेराव मोनसे दै गामिफोर बायदि दं आइलेन्ड बायदि बावहाय बोरै थायो बे बांगाल जाथिफोरालाय बांगाल माने बिराद फाग्ला मारलै बिसोरो बै हाजोजों समान दै देरनांगौब्लाथ' आसामानो दै लोंफ्रुजोबनानै सेस जागोन ना गाहायसोलै इसां माने जाहैनो टाउनजों फुरा गाहायसोना थेवबो नों बै हाजोखौ लोमबा दै मोलोंफ्रुजोबगोन एसे बे थानाया देरहा नों मा होनो लोमनायबो नङालै नों जाबायदि सानदों जाखाया बियो जायाबो होनो हायालै जायालै जाया नै बे गावबागाव लामाजों खारलांलाबाय थागोन बे हाजोजों समान लोमनांगौआ धिमालि नामा बे जगिगफा दालांखौ खेबबाय थानांगौब्लाना बिराद गोलाव जागोन ना नङा होमबा बारा गोबाव खेबबाय थाला जों नङा होमबा नायलांबाय थानोसै एसे जगिगफा बारनानै जों आगिया ना मागिया ना जों मिथिया सरि क्षमा खालाम ओनसोलखौ एसे खोन्थानि बे जायगायाव ओरैबायदिखा मुस्लिम गोजा माने गुबुन हारि गोजा ओमफ्राय दालां लामाबो जागासिनो दङ नालाय 4-वे ना 4-वे बेफोरबायदि मोनब्रै खारगोन जाहैबाय मुस्लिम गोजानाय बेफोरो गाहायाव दैबाना दैया एसे गिदिर हायो अखाया जुदि गिदिर जायोब्ला ओरैबायदि दैजों लोंफबजोयो दै गाज्रिखौ लोंनानै आगोर मोना बेफोरनि मानसिफ्रा बर'फोर गैया अबसे हाजो दङ नालाय थ' जों बिदिनो सफा नायलांबाय थानोसै नङा होमबा हाजो थिला बेवहाय थानानै भिडिअसो खालामनो मोननांगौ
ओरैबायदि मोजां जायगा ओरैबायदिखा आरोखि बावहाय दान्दिसे सम ब्रेक लादों ब्रेक माने नाम्बार 1 खालामदों ओमफ्राय ओरैबायदि साल जुग जोंनि दैदेनगिरिफ्राबो दान्दिसे ब्रेक लाजोबदों बै स्कर्पिय' नैबे बेरान बेवहाय बयबो रेस्ट लालायजोबदों ओमफ्राय बैयावहाय बे फरेस्ट एरिया ना मैदेरफोरा जिब जुनारफोरा माने थांलाय फैलाय जायो बै दालां मोनसे दं बे दालां ओभारब्रिज ना बे सिंजों माने मैदेरफोरा बारनो हानायनि आरोखि थ' बिदिब्ला जों नङा होमबा सिगां थांग्रोना लाग्रोनि साल गोजा बावहाय दुनियानि साल ओरैबायदि सालखा नैबेबो दालां माने मैदेर फैयो थारमाने मायुं थ' थांग्रोनि जों दुधनैयाव मोनफैबाय ओमफ्राय नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बावहाय जोंनि इउनाइटेड फरामनि मोनसे मिटिं जागोन दिनैहाय बावहाय एसे हाबैनि ओमफ्राय बारा गोजान नङा दै उपेन्द्रनाथ ब्रह्म बे हाउसा नै बे रेलखरि बारबोदो ओमफ्राय नै बावहाय मोनगोन आरोखि बावहाय एमएलए सारबो दं एसे दाहाय माबा माबि सोंगोन थ' दिनैहाय बे फिसा ब्लगाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्रायनो बाय